Hi guys, welcome back to Genevi Vlog. नोंथांमोनखौ Genevi Vlog जानानै बयखौबो बरायहरनाय थाबाय। दा नैबे बिरुपा रंजालु क्लाबनि बानजायनायाव डे नाइट भलिबल खेल जागासिनो दं आरो दा बेयो जाबाय रुंसारि रत्नेश्वर बसुमतारीनि थैनायनि गोसोखांनाय खेल होदों। दा बेयाव नोंथांमोना नायलांबाय थानो हागोन। फारि फारिनो देखायबाय थानोसै। सिगां बे फिल्डआवनो दुर्गा बर'आ फैदोंमोन लोखि फुजानि फुटबल बादायलायनाय फाइनालाव। दा नोंथांमोना देखायलांबाय थागोन। जिखिनि हायो बेखौ नोंथांमोना नायलांबाय थादो।
Outball, point commander Ronzalo Club, 24 and 16. Last ball. Good shot. Point commander Ronzalo Club, 25 and come out. दाबायनायखौ ब्लक होनायावनो आसियानो जिदों आरो आसिया गावनानै थै ओंखारदों। Outball. Kayo, game ni kayo ba? Twenty-five. Come out.